Hello friends, bye Bodo Info official YouTube channel the big update benja by central government job benja by 10 lakh sakri laimanfurno godan update jerau commando army police ACC MES ARBN CRPF Delhi police MTS are civil job to bini sab sakri ओंखारनो फैगासिनो दं जों बेखौ नायगोन मा आपडेट फैदों आरो बेयाव मिनिमाम 10 फार्स्टनिफ्राय नोंथांमोनहा एलिजिबल जायो एसएससी नि आन्डारावबो स नोंथांमोनहा दिनैहाय भेकेन्सि मोननो थांगासिनो दङ बेनो जाबाय दिल्ली पुलिस स बेखायनो जों फैग्रोबाय दायो अफिसियेल वेबसाइट बेनो जाबाय एसएससी एसएससी नि आन्डाराव कन्डाक्ट जानो थांगासिनो दङ बेनो जाबाय 1500 नि बारा थागोन एसएससी दिल्ली पुलिस थ बेयाव बेसेबां क्राइटेरिया नांगौ जों डिटेल्सखौ नायगोन दिल्ली पुलिसनि अनगायैबो एसएसबी थागोन सीआरपीएफ थागोन बेनिफ्राय आईटीबीपी थागोन बेनिफ्राय नोंथांमोननि बीएससीबो थागोन स दिनैहाय अफिसियेल नटिस ओंखारगोन मैया ओंखारनो गोनांमोन टेक्निकेल इशू जादोंमोन देन बेनिफ्राय बेसेबां पास नांगौ जों बेखौबो नेक्स्ट लेभेलाव जेब्ला अफिसियेल नटिस फैयो थाबैनो दिनैनो फैगोन आं नोंथांमोनजोंहाय शेयार खालामगोन दा मैया ओंखारनो गोनांमोन दा लिंकआ एक्टिभ जासिगोन दिनै स बेनिफ्राय नोंथांमोननि बेयाव 10 लाख साख्रिनि मा आपडेट फैखो जों दानो बेखौ नायगोन आरो बेयाव बे जाबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्ट जब एबा स्टेट गभर्नमेन्टजों कलाबरेसनावहाय ओंखारगोन होनना बुंदों दा बेखायनो जों बे नटिसखौ नायब्लानो स दिनैसो रिसेन्टलि बियो आपडेट जादों बेयाव रजगार मेला स नोंथांमोना बे रजगार मेलानि गेजेरजोंहाय 10 लाख साख्रि मोननो थांगासिनो दङ इन्डिया गभर्नमेन्टआ आरो बे नोंथांमोननि साख्रिया फैगोन एमपि इलेक्सन सिगांनि नोंथांमोना बेखौ मोननो हागोन मानोना नेक्स्ट इयार इलेक्सन दङ स बेखायनो साख्रिखौ बिथांमोना होगोन आरो स नोंथांमोना गुबुन गुबुन डिफरेन्ट माखासे प्लेसेसआवहाय बेनि एफर्म लेटारखौहाय राननाय जागोन होननानै बुंदों दैट मिन्स स्टेटआवबो साख्रि फैगोन स नोंथांमोना 1 लाख साख्रि फैनो गोनां दङ एसएससी नि आन्डाराव कन्डाक्ट जानो गोनां बेनो जाबाय सीआरपीएफ जीडी कनस्टेबल स बेखौ गोबां मिथिदों आरो 10 पास जाबानो बेयाव हागोन आरो लोगोसे जीडी कनस्टेबल नेक्स्टआव एसएससी आव 85,000 खाथियाव थागोन होनना बुंगासिनो दङ स बेनिफ्राय आईआरबीएन फैगोन आईआरबी फैगोन एमईएस फैगोन गोबां रोखोमनि साख्रि फैगासिनो दङ जास्ट नोंथांमोनाहाय मा खालामनांगोन बेनो जाबाय स नोंथांमोना प्रेक्टिस खालामनांगोन आरो दिल्ली पुलिसाव 15,000 नि खाथियाव कनस्टेबलाव पस्टार दङ आरो लोगोसे आरआरबीबो दङ एबा नोंथांमोननि आरपीएफबो पस्टआ फैगोन दा बे भिडिअ खालामनाय जाहोना बेनो खायसे डिमोटिवेट जागासिनो दं साख्रि मोनाखै स नोंथांमोना जेबो टेनसन गैया नोंथांमोना सिभिलावबो साख्रि मावनो हागोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आन्डाराव एसएससी नि आन्डाराव ओंखारगोन आरो लोगोसे डिफेन्स लेभेलाव ओंखारगोन बे आपडेटआ जाबाय 22 जुलाइनि आपडेट बिथां प्राइम मिनिस्टारा आपडेट होदों जे थाबैनो बे साख्रिया फिलआप जागोन आरो नोंथांमोनाहाय स्टेट गभर्नमेन्टजों कलाबरेसन हिसाबै बे भेकेन्सियाबो ओंखारगोन आरो लोगोसे डाइरेक्ट सेन्ट्रेलनिबो ओंखारगोन स बेखायनो नोंथांमोना 10 लाख साख्रियाव जाहाथे गोसो होयो बेखौसो आं बे भिडिअ खालामदों जाहाथे बयबो स नोंथांमोना रेडि जायो डिमोटिवेट जानाङा साख्रिया फैगासिनो दङ स नोंथांमोना एलिजिबल जाबानो एप्लाइ खालामनांगौ जास्ट नोंथांमोना जाहाथे एक्टिभ थाबाय थायो जाहाथे बेखायनो आं बे भिडिअखौ खालामनाय जाबाय जे नोंथांमोना बेवहाय मोनखादों प्राइम मिनिस्टारा आपडेट होबाय 22 जुलाइआवहाय जे 10 लाख साख्रि होनो थांगासिनो दङ आरो बे आसा खालामो एमपि इलेक्सन सिगां नोंथांमोना भेकेन्सिखौ मोननो थांगासिनो दङ स बेनोमोन बेनिफ्राय नेक्स्ट भिडिअ दिल्ली पुलिसनि फैगासिनो दङ स नोंथांमोना नेदो